रायजोफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो फोसावनायखौ मोनसे आरो लाइभआव आं फैनो सानदों। आङो दहायहाय जुमदुवार रादाबनो बिथोन हरनाय जिल्ला जुमदारनि मोनसे फोसावनो सानदां। जुमदार रादाबा आंखौ बुङाखै, आंसो जुमदारखौ हांख्रायनानैहाय जुमदार रादाबनावहाय आं फोरमायहरनो सानदों। आं जाहैबाय गसाइगावनि डिस्ट्रिक्टनि अर्गानाइजिं सेक्रेटारि। आंनि थागाबि जन्मआ जाहैबाय आलकजार। आङो गोदोनिफ्रायनो इउपिपिएलआवनो जगदान दंमोन। इउपिपिएलआथ' बारा गोबाव जायाखै जन्म जानाया। बिनि आगोलावहाय आं पिसिडिआरमोन। बिनि एसे आगोलावहाय पिस फोरममोन। बिनिफ्रायनो आङो आफाद आरो इउपिपिएल आरो पिसिडिआर जगदान जायै जायै जानानै आफादखौबो बिराद खस्थ' खालामनानै थाबोनाय। नाथाय आंहा आफादाव मुं गैया, नामबो गैया। खिन्थु आफादनि साफ्रोमबो मानसियानो बांसिनानो 100 जनावहाय 60 जनानो आंखौ सिनायो। आं बेखौल'नो बुंनो सानदों, दिनै सानै साथाम रं डिसिसन। बियो जाहैबाय गसाइगावनि सेक्रेटारि प्रफुल्ल इस्लारि आरो जाहैबाय राजिब मुसाहारि, बियो इउथनि सेक्रेटारि। आं बिसोरखौल' एसे सिनायो। ओमफ्राय प्रेसिडेन्टआ जिरन्दा। आं खननै खनथाम जिरन्दानावबो थांबाय, होनहैबाय। ओमफ्रायहाय आं बेखौल'नो बिदोंमोन, आंहा जेबो मोन्थाय दंना गैया। ओमफ्राय आं एफाराब खाथि मोननाय हिसाबै सुदु आं चेयारमेन पदखौ बिदोंमोन। दिनै बिसोरो आंखौ होआ होनना बुङाखै, होनोबो होनाखै। नाथाय बिनि बिथोराव आं दिनै खोनानो मोन्दों। ओमफ्राय आंना लिस्ट गैया। आं दहाय आदा डाक्टारजों रायज्लायदोंमोन, बे मानसिया क'क्राझाराव दं होनदों। आं क'क्राझारावसो पार्टिसिपजों दं होनदों। सोर पार्टिसिपजों आं बेखौ मिथिया। प्रफुल्ल दानो आं फन बुदोंमोन। आंना जानाय नङा होनदों बियो। खिन्थु गावजों थाफानानै खामानिखौ मावनो थिनदों। मा खामानिखौ मावनो थिनदों आं बेखौ मिथिया। आं खिन्थु एथ' बोसोर सिक्रिफाइस खालामनाया आं दिनै लेङाइसो जाना थानांगौ नामा? आं सैथोपुर बिसिडिसिआवहाय सासे चेयारमेन पद बिनो आंहा अबिगथा गैया नामा? दिनै आङो पार्टियाव थानानै गोदो मोनथामानो गसाइगावआव थैलांबायमोन। बिनि गेजेराव आं मोनथामखौ फोथांदों। फोथांनानै मोनथामफोरखौ बिराद खस्थ' खालामदों आङो, खारफानांदों। 4 बोसोर जारागुरियाव थाहैनांदों आङो। 2-3 बोसोराथ' आं न'आवनो थानो हाखायाखै। ओमफ्रायहाय थाङो फैयो फंबायफोरखौ मोनथामाव थांदों। मोनथामाव ट्रेनिं एसे एनै मोननानै मोनथामनिफ्रायनो फंबायानो आं लांनानैनो थैबाय। दिनै आं बिनायावनो आंनानो दाय। माने बिसिनि आङो हेल्पारसो। आङो बेखौनो बुंनो सानदों, गबिन्द सार जोंनिनो सेक्रेटारि बियो, आं मिथिया बेसिबां पद दं बेखौ मिथिया। दा डेपुटि चिफ इउपिपिएलनिनो आं बेनाव बेखौल' आबिदन, आंखौ अननायनि गेजेरजोंहाय माबा मोनसे बे पदखौहाय आं नागारा। दरखार जायोबा सार नोंनावनो आङो सानसे सानथाम थाहैगोन। फिसा फिसौ लानानैहाय आंहा मोन्थाय दंबा मोनगोन, मोननांगौ गैया। आरो आं सारनाव बेखौल' बुङो, आं जुदि लेखाखौबो एसे रोंगौ सार, आं जेखौ रोंगौ बेखौनो बुंखायो। आंखौ बबे जायगायाव दानदों आङो बेखौ हिसाब नांगौ सार। आं पार्टियावनो गैया ना एथ' बोसोरनिफ्राय आं थादों, एथ' बोसोरनिफ्राय आं मावाखै। आरो नोंसोरखौ आफादावनो थानानैनो आङो मावनानैनो आफादजों इनडाइरेक्टलि आं एनडिपि नङाब्लाबो इउपिपिएल हक, पिसिडिआर हक, पिस फोरम हक, दासिमबो आं जड़ित दं। आं सासे सानै दुर्नितिनि थाखाय, सासे सानै गावसिनि हक पार्सनेल मोजां मोनैनि थाखाय आं इउपिपिएलखौ गारा। आरो इउपिपिएलआनो आंनि दा गोदान सरकार, बेजोंनो आं थैजासे मावगोन आरो मावबाय थागोन। खिन्थु बिसोरनि सासे साथाम सेक्रेटारि प्रेसिडेन्ट इउथनि, सोरबा पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट, बिसिनि रं डिसिसनाव आं इउपिपिएलखौ गारा सार। आं नोंसोरजोंनो दं। आरो आंखौ अननानै, आंहा गोजौआव लिडार गैया नालाय, आंखौ रावबो सायख'ग्रा गैया, रावबो होनग्रा गैया। रावबो होनग्रा गैयाबा खुनु बे सरकार गोदान परिबर्तन होननायाबो गैया सार। बे नामा आं नोंनाव, बेनो आंनि पार्सनेल कुइसन। आरो आंहा बेनो प्रमद बर' सारनावबो आंहा बुंनांगौ खोथा दं। आं जेखौ जाम्बा मानसि, गामिनि थाग्रा मावग्रा, होमबालाय पार्टिखौ गामिनि जाम्बा जाम्बिया सारमोनखौ मोजां मोननाया जेबो हाकदार गैया नामा? जेबो मोन्थाय गैया नामा? लेखा गोरोंआल' मोननांगौ नामा? गामिनि सासे, आंथ' मेट्रिक पास बाव, बे जाम्बा जाम्बिया मोन्थाय गैया नामा? प्रमद बर'नाव सारनाव सोङो आं, बे जाम्बा जाम्बिया भट होआखै नामा? बे जाम्बा जाम्बिया नोंसोरखौ थिखोआखै नामा? आं मोन दामोन रायजो राजाया बयबो जाग्रथ जा। आं बेखौनो रिकुवेस्ट, बयबो आंखौ सापर्ट खालाम। आं लेखा रोङा, जाम्बा। आं बेखौनो बुङो, आं एथ' बोसोर खासिनानैबो जेबो मोनाबा बे पार्टिया परिबर्तन नङा। आं बेखौ बुङो,
माथियास नखर आं मदन बसुमतारीनि बिदा मदन बसुमतारी गसाइगाव डिस्ट्रिक्टआव बिनि आन्डाराव गोग्लैयो आंना गुमायावहाय सैथबुर प्राइमारि आं बाव चेयारमेन बिदोंमोन आरो आंनो बेखौथ' होखाला बिसोरो आं बिनायानो आंना दाय बेखौनो आङो बुंनानै नोंसोरखौहाय रावखौबो रायजो राजाखौहाय बयनिबो अननायनि आंनो नांगौ बयबो आंखौ सहाय खालाम दा सेक्रेटारिया जाहैबाय इउथनि राजिब आं दहाय फुङाव फन बुदोंमोन बे बुंदों आं हालालै बयबो नोंखौ गैयानो आं मानो गैया बा बे जायगायाव आंखौ दानखो डाक्टारनाव फन बुबाय आं एसलारि डाक्टार नङा बियो एसलारि माबानि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारिसो आं बुंनाया भुल जादों रं सरि बे डाक्टार नङा बे पार्टिनि सेक्रेटारि एसलारि दा आं बेनाव फन बुदों बे बुंदों जाला मा नांगौ आंजों थाफानानै जा आरो आं मा जानो आंहा जग्यता दं नोंनावलाय मानो बिना जानो आंलाय सार आं एसलारिखौ बुङो आं बिना जाग्रा नङा एथ' बोसोर जुदि आं थाखा फैसा लब दंबा फंबायखौ आं पार्टियाव लांना फोथैहैबाय बेनो परिबर्तना सार बेनो नामा परिबर्तना सार आं एसलारिनाव सोङो बेनो नामा आं बेल'नो रिकुवेस्ट बयबो अनलायनानै आंखौ सापर्ट खालाम रायजो राजानिसिम आरो गबिन्द सारखौबो आं बुङो नों आंखौ सिनाया दिनै आं मदन बसुमतारी मदरामनि बिदा आंखौ अनदो सार आंहा रावबो नोंसोरबायदि लिडार गैया आंहा बियो गोदोहाय बयबो फैदों बयबो फैनानैहाय आंनि फंबायखौ गोथैसालिखौनो आं नुफैयाखै आं जारागुरियाव खारनानै थाहैनांदों सार गबिन्द सार आं जारागुरियाव खारनानै थाहैनांदों मार्जित सारा आंनि फंबायखौ सेरफांजों लाबोनानै फबफैदों आं न'आव थानो हायाखै 4 बोसोरसो सार होमबालाय आंहा दिनै हाकदार गैया नामा आं मोन्थाय गैया नामा होमबालाय दिनै नोंसिनि परिबर्तना बेनो नामा गबिन्द सार बेनो नामा सार होमबालाय बोरैथो जाम्बा जाम्बिया नोंसोरखौ बरोनो सार बेबायदि नुबाथ' दिनै थै होग्रायानो जुदि मोनाब्ला रायजो राजायालाय मा भट होगोन सार आरो माब्रै नोंसोरो सेक्रिफाइस खालामनो सानखो सानै साथामनि रं डिसिसनाव सार दाथां सार नोंसोर डिसिसन ला नोंसिनि डिसिसनानो मेगननि जोंनि खाना नङा नोंसिनि डिसिसनानो जोंनि सैथो प्रमद बर'नि डिसिसनानो जोंनि सैथो बुङो मानसिफ्रा गोजौना मावो गाहायना गाज्रि बेनो सार आं मोन्थाय दं गैया नोंसोर बिसार खालाम बयबो रायजो राजा गोरिब दुखि बयखौबो लानानै एसे सरकार नालाय सार आं बेखौनो बुंनो सानो आं जाम्बा जाम्बा गामिनि आं एफाराबो आंनि स्पिकिंआ बारा मोजां नङा आं बुंफेराखैबो लाइभआव दुखु जानानैसो आं दिनै फैबाय बे जुमदुवार रादाबावहाय बे रादाबखौ आं फोसावहरनाय जाबाय आं दाबो होनगोन थैजासे सानै साथाम सेक्रेटारि प्रेसिडेन्ट पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि पेरेन्ट बडिनि सोरबा बिनि थाखाय रावबो इउपिपिएलखौ गारना खारनाङा इउपिपिएलनि डिसिसनानो राइट डिसिसन खिन्थु सानै साथाम लिडारनि थाखाय जोङो इउपिपिएलखौ थैजासे गारनाङा इउपिपिएलआ लाबोगोन जोंनो गोदान मिजिं गोदान साननाय जय इउपिपिएल जय प्रमद बर' सरकार जोंनो परिबर्तना जागोन जों बयबो जों बेखौ नाजानांगौ बयबो जों रंजानानैबाबो बिसिनि दुर्निति सानै साथाम दादागिरिनि थाखाय सिं सिं जानानै लोंनानै गावनि गोसो मथन डिसिसनखौहाय बेन खालामनांगौ सार बेन खालामनांगौ प्रमद बर'नो बेल'नो आरो गबिन्द सारनावबो आं थैनाय न'खरनि हिसाबै बेल'नो आबिनन सार आं थैजासे नोंसिनि दं थैजासे थागोन आं इउपिपिएलखौबो गारा सानै साथाम रं डिसिसननि थाखाय खिन्थु दरखार जायोबा सार नोंनि न'खराव आं फिसा बिफा बिमा लानानै आङो धरना थागोन नोंसोर दारालाय आं थाबाय थागोन सैमा बायदि आंखौ बुथोर होमब्लाबो आं नागारा सार आंनि मोन्थायखौ आं बिगोन एथ' बोसोर आङो दिनैनिफ्राय 10 बोसोर जाबाय आङो बिनि आगोलनिफ्रायनो बिसोरनि दुर्नितिखौ सैज्य खालामनानै थाबोबाय फंबायबो थैगुलायबाय होमब्लाबो जुदि दिनै मदनखौहाय रावबो लिडार होनना सिनाया आंहा गोजौआव लिडार गैया नालाय सार बेनो आंनि खुलुमनाय आं इउपिपिएल जिन्दाबाद जय गबिन्द आं नोंनि जिउनिफ्रायबो दिनैसिम थाबोना दं सोर मानसिफ्रालाय मालाया मा बुंगोन आंहा लिडार गैया बेनो गबिन्द सार आं नोंनाव बेल'नो आबिदन आंनि खुलुमनाय आरो हामबाय गोदान बोसोरनि आंनि बिनायखौ आं बुंफ्लांबाय सुदु आं चेयारमेन बिनायल नङा आं चेयारमेनखौबो एफाराबबो लब गैया बेबायदिबा साफ्रामबो सोरबा लिडार गैयै मानसिफ्रा मा जागोन बोरैथो बेयाव भट होगोन सार
आं हारसिंनि थाखाय नङा समाजा बयखौबो लानानैसो सरकार जागोन सार आंनि खुलुमनायखौ नाजावदो गोदान बोसोरनि हामलायनाय थाबाय प्रमद बर'निसिमबो आरो गबिन्द सानिसिमबो आरो बयनिबो रायजो राजाया आंखौ अननानै सहाय होदो आरो बेखौ शेयार खालाम बयबो नुथों बे बिटिआर हालामनि मानसिफ्रा आरो सारा बिटिसिनि मानसिफ्राबो नुथों बिसिबां नैबे मदन बसुमतारिया थैहोग्रा न'खरनि दाम दंना गैया गैयाबालाय गैया आफादाव थांनानैबो रावबो दाम गैया आफादनि मानसिफ्राबो आरो आफादनि मानसिखौ स्पेसियेलि आंखौ सापर्ट खालामजानो लुबैयो आं थैनाय न'खरनि बिदा नोंसोरबो बिदा फंबाय सोरबा ना थैजादों सोरबाया बुथारजादों सोरबाया जिनाहारि खालामजादों बिसोरबायदि मानसिखौबो जुदि एवार्ड खालामदोंबा अति शीघ्र आंखौ फन खालाम आंनाव नाम्बारा बाव दंखायो बे फेसबुकआवनो 7029696010 आंनि नामा मदन बसुमतारी बे नाम्बाराव कल खालाम अननानै आरो आङो हारिनि थाखाय ओंखारदों जों हारिनि थै गारग्रा आरो थैखौ होनांगौबा होबावगोन होमब्लाबो आङो बयनिबो सायावहाय हामलायनाय थाबाय गोदान बोसोरनि आं लाइभ फैफ्लांनायाबो बेनो आंनि मोनथायखौ जुदि बिनानै लायाबा रावबो होआ ओंखायनो आं दा बिनानै नांथारगौ आंनो आरो आङो होथारनांगौ जै बिटिआर जै इउपिपिएल जै गोबिन्द सार